दानिया नै जोंना सबायजों दाउजों संनाया मोनबाय नै लोगोफोर नै दाउआ फिसाजों थांदों सानैजों नै खादासो जाखाबाय नै नाया गिदिर गिदिर नै लोगोफोर बाबामोना ना लायदोंमोन ओमफ्राय ना मोनबोदों जा बुरजा दैया रानजोबदोंमोन ओमफ्राय आं थाङासै मानो होनबा बाबामोना दैखौ नायदोंमोन बाहायनो दैया राननाय नुनायखाय बिसोर लाबोबाय आरो ना नाखौ बामि मोनलायबाय नै बामि आयदै ओइस खावै लगाय ना ग्रास काप लगायलै आयै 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 समान समान खामाथो दा लास्टआव मोननाया बेजोबनो गासिबो बा गोसोम गोसोम गिदिर गिदिरखालै लानो खुसिया बायदि मोनलायलायबायलै नै नाया गिदिर गिदिर मोनबोथारदों दैया रानस्रावजोबथारदों नालायथो लोगोफोर फिसाजों थांदों सानैजों दाबो खौनो हागुलायाखैनो सानैजों खादासो जाखाबाय नै नाया गिदिर गिदिर दायो ना जानोसै ನಾಟಿ ತರ ಇದು ಅದಕ್ಕೆ नै दानिया सबायखौ एवबाय गोसो होथारनानै एवबायलै सासे नै जोंहा दिनै सबायजों दाउजों जानो नागिरदों लोगोफोर बिराद गोबावजों खनसे बिराद नै लोगोफोर दाउदै मोनबोफादों आरोना नै दाउदै मोनबोफादों नै दाउ गोरा नालायथो सामब्राम हाखाबाय नै सबाय रुबाय नै बिथिंजाय ओमफ्राय बिथिंजाय बेदर संनो नागिरबाय संखानानै दोनसै गांख'आबो मोनसेल' खौ भाजा एवनो नागिरबाय नै दाउदै दंलायलायनायनिफ्राय दानिया नै जोंना सबायजों दाउजों संनाया मोनबाय नै लोगोफोर नै दाउआ बिराद गोजा जाखाबाय जाथावथावनो नोंथांमोना दा लुगैसै दे सबायजों दाउजों नै दाउ गोराजों दाउ बयलार नङा आरोना बे दाउ गोरासो सानजाजों ओमफ्राय आंजों आरोना आंजों दा भाजायालाय
ओमफ्राय नैबे भाजाया जाहैबाय बाबामोननि स्पेसियेल आथिं खर' बाबामोननि स्पेसियेल जोंनि स्पेसियेल नङा जोंना दावदैसो स्पेसियेला गोथाव जायो सबायजों दाउजों बिराद गोथाव जाखादों 상당히 좋다. 참 다양하다. 맛을 지금 우리 방도 한 시간째 할 것입니다. 뭐나, 뭐나 내 방도